दिनै फुंनि गोजोननायखौ बयनोबो जोंनि बर' जातिफोरनो बिसेसकै आं हरग्रोनाय जाबाय। दिनै 1 तारिख गाबोन 6 आरो 7 तारिख बेवहाय जोंहा लक सभानि भट दङ। दिनै आङो भटनि सोमोन्दैसो आं एसे बुंगोन। आङो मिडियाखौबो आङो हामबाय होग्रोदों दिनै बेहाय प्रेस मिटनि थाखाय फैनायनि थाखाय। आं सिदा बुंनोसै गाबोननि अखानायै 7 तारिख जोंहा भट दङ। एबारनि जिनाखि लक सभानि भट बेयो राजनितिकजों नङा। बेनिखायनो आङो जोंनि बर'फोरखौ आङो बुंनोसो सानदों, खावलायनो सानदों। बे बारावहाय जोंनि जिनाखि मोनथाय अधिकारनि थाखाय जों भटखौ होनांगोन। जोङो मोनथिबाय, नुबाय, खोनाबाय SC, OBC, SC, ट्राइबेल, आदिबासि दिनै मा अबस्था जादों आरो मा अबस्था खालामनो नागिरगासिनो दङ। बेनिखायनो आङो एसे हल जोंनि क'क्राझार लक सभानि 1 नाम्बार सिगांथ' 1 मोन नामा 1 नाम्बार लक सभानि जोंनि 5 लाखनिबो बारा जोंनि बर'फ्रा दङ। आङो खावलायनो सानदों दिनै जोंनि अधिकारखौ बासायनो थाखाय जोंनि लकेलनि केन्डिडेटफोरखौ होआलाबानो डाइरेक्ट जेनाखि इन्डियाखौ जोङो देरहाहोनांगोन। दिनै इन्डियानि सासे केन्डिडेट जोङो मोनदों क'क्राझारनिफ्राय कंग्रेसनि थ्रुयै गर्जन मोसाहारि। बिथांनो बयबो होनानै जोङो इन्डियाखौ देरहाहोनानै जोङो जोंनि जिनाखि मोनथाय जों बेखौ बासायनांगोन। मानो होनना बुङोब्ला जोंनि जिनाखि बेस्ट इन्टेलेक्सुवेल ग्रुपफ्रा, इन्टेलिजेन्ट एजेन्सिफ्रा बुंगासिनो दङ 300निबो गोजौआव इन्डिया गाखोगासिनो दं। दानि जिनाखि सालायनाय सरकारा 200बो थाङाखै। बेनिखायनो आङो ग्यारेन्टि, आङो प्रफेटिक भाषाजोंबो बुंदों दिनै जोंनि इन्डिया देरहागोन आरो बे लास्ट जोंनि जातिनि थाखाय OBC, ST, आदिबासि बर'फोरनि थाखायबो जागोन। जुदि एबार जुदि जेखि मावफुनाय सरकारा जुदि सालायोबा अब्ला हले जों गैला। बेनिखायनो आं बुंनो सानदों, गोहोम खोलैनो सानदों दिनै गासैबो 5 लाखनि बारा बर'फ्रा दिनै जोङो एखेबारे इन्डियाखौ देरहाहोनांगोन। मैया दाखालि सासे जोंनि सानजारां MCLA मोजां बाथ्रा बुंदों। नंगौ, आं बेफोरखौ मिथिगौ। आंबो निजे रन्जन दैमारि सार, केडारफोर भुटानाव थाबोनाय 18, 19 जन, 20 जन बेनिफ्राय जेनेबा केस दं बेखौ फ्रि खालामनो थाखाय बे मोनथाम बिषयखौ आङो अलरेडि जोंनि जेनाखि आफादगिरि भारतनि आङो बिथांनो हरनानै दङ। खिन्थु टेकनिकेल प्रब्लेमनि थाखायहाय बेयो मावनो हाथ'वाखै। बेनिखायनो एबार जुदि जोंनिफ्राय सासे थांगोन आरो इन्डिया जुदि देरहायोब्ला डेफिनेटलि जों बेखौ जों मावनो हागोन। बेनिखायनो आं खावलायदों आरो बुजिनांगोन जोंनि बर'फ्रा गासैबो। नुनाबो नुवाखै बायदि जुदि जायोबा, खोनानोबो खोनायाखै बायदि जायोबा, मोनथिनाबो मोनथियाखै बायदि जायोब्ला अब्ला हले जों गैलिया आरो। एबार पलिटिक्स दा खालाम। आंबो खालामगोन नेक्स्ट टाइमावहाय जोंनि BTCनि इलेक्सनाव एसेमब्लियावहाय। खिन्थु एबार राजनिति दा खालाम। जोङो जोंनि जिनाखि मोनथायखौ जों बासायनो थाखाय जों बयबो बर'फ्रा ज' होनि। मैं अनुरोध কৰিব খুজিছো এইবাৰ যিনাকি লোকসভা ইলেকশন অহাকালি 6 তাৰিখ 7 তাৰিখত হ'ব। আমাৰ OBC, ST, SC, মাইনৰিটি, আদিবাসী গোটেইবিলাকে আমাৰ যি ক'ক্ৰাঝাৰ লোকসভা 1 নম্বৰ লোকসভা আমাৰ যিনাকি ইণ্ডিয়াৰ প্ৰাৰ্থী गर्जन मोसाहारी कंग्रेस थ्रु সেইটো আমি জিকাই দি পেলাই আমাৰ যি অধিকাৰ সেই অধিকাৰটো বচাব লাগিব। ইণ্ডিয়া যদি এইবাৰ যদি চৰকাৰ যদি হয় তেতিয়াহে আমি বচাব পাৰিব। যদি আমাৰ ৰুলিং পাৰ্টি যদি যায় তেতিয়াহ'লে নাই কিয়া হ'ব। এইটো মই অনুৰোধ কৰিছোঁ। এইবাৰ পলিটিক্স নহয়, পইচা যদি পাই লওক, কিন্তু ভোটটো হ'লে হাতত দি পেলাই আমি উইনাৰ কৰিব লাগিব। এইটো মই অনুৰোধ আৰু এইটো মোৰ এটা ভৱিষ্যতবাণী আমাৰ OBC, ST, ট্ৰাইবেল আৰু মাইনৰিটি বিলাকৰ কাৰণে। ধন্যবাদ। মই বেছি নকওঁ। आं जोंनि मानसिखौ बुंदों बिसेसकै जोङो एखेबारे लैहोर लैहोर ज' जोङो जिखिया पार्टिनि जा मानो जोङो एखेबारे जोङो दिनै इन्डियाखौ जों देरहाहोनि। जों कंग्रेसखौ जों भट होनानै देरहाहोगोन। इसोरा आशीर्बाद होथों। बयखौबो खुलुमबाय। गोजोन्थों। थेंक इउ।